खुलुमबाय बाथौ बिबुंसार नायगिरि साफ्रोमनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। बे समाव जोङो मोननै सोंथिखौ लानानै बेयाव सावरायनो थाखाय बेयाव जमा जादों। सोंथियानो जाबाय बर' हारिनि दैदेनगिरिफोरनि आखुथाया फोसाबजानांगौनि गोनांथि दङ नामा? आरो नैथि सोंथिया जादों साधारन गामियाव रायजो जानाय माखासे बर' न'खरफोरा मानो मुगाजों खारफानो हायाखै? बे मोननै सोंथिखौ लानानै जोङो सावरायनो थाखाय बेयाव गेदेमा आलासि जोङो हांख्रायना लाबोदों। बिथांमोना बर' हारिखौ फोसाबनो थाखाय गोबां बिबान लानानै खामानि मावबोबाय आरो दासिमबो बिथांमोन नाजागासिनो दं। आरो बे खामानि मावनायावनो मावबाय थानाय गेजेरावनो बिथांमोना प्रेसार स्ट्रक जानानै नोरजिया जादोंमोन। थेवबो बिथांमोननि साननाय आरो हनाय बर' हारिखौ फोसाबनाय फेहेरनो थाखाय बर' हारिनि मावनो गोनां खामानिखौ मावलांनो थाखाय बिथांमोना दासिमबो मदद होबोगासिनो दं, थुलुंगा होबोगासिनो दं। दा बिथां गेदेमामोनखौ आङो गिबियावनो सिनायथि होनो सानबाय। गिबियावनो आङो सिनायथि होनो सानदों दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौनि गाहाय नेहाथारि मानव गेदेर मुस्रि सतीश चन्द्र रामसियारि बिथांखौ खुलुमबाय। बरायनो थांबाय। बिनि उनाव नैथियाव आङो सिनायथि होनो नागिरदों उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि मानव गेदेर सिरि दैमारि बिथांखौबो खुलुमबाय बरायनाय थाबाय। दा बिथांमोननि सानमोन्दांथिनि गेजेरजों जोङो मिथिनो नाजागोन। आं गिबियावनो गेदेमा बिथांनियाव आङो सोंनो सानबाय जे बर' हारिनि दैदेनगिरिफोरनि माखासे दैदेनगिरिफोरा स्टेजफोराव, माखासे प्रग्रामफोराव, माखासे हाबाफारिफोराव, माखासे धोरोमनि हाबाफारि एबा माखासे बर' माहारिनि माखासे प्रग्रामफोराव गोबां माने बिबुंथि लाखियो। जे बिबुंथि लाखिनायखौ जोङो नुनो मोनो, नाथाय बिबुंथि लाखिनाय बायदि जोङो बिथांमोननि आखुथायखौ जों नुनो मोना। दा बे बेलायाव नोंथांखौ नोंथांनि सानमोन्दांथिजों नोंथाङा मा खावलायनो सानो? दा जोङो दैदेनगिरि होनना बुंबा रायजोनि दैदेनगिरि, रायजोखौ गब्र'ना थानायनिफ्राय बोखांबोनो नागिरनाय दैदेनगिरि। दा बेबादि दैदेनगिरि धोरोम आफादाव बेबादि गैया। धोरोम आफादाव दं खालि फोसाबनानै बोरैहाय मानसिखौ जौगाखांनो थाखाय दावगाबोनो हायो बेखौ खालामनाय। खिन्थु दा रायजोफोरखौ बोखांनाय, रांखावरि, राजखान्थियारि बा बायदि रोखोमनि बिथिंनिफ्राय बोखांना लाबोनायाव बांसिन पलिटिकेल जे लिडारफोर दङ, दैदेनगिरिफोर दं, जायफोर राजखान्थियारि लिडारफोर, दैदेनगिरिफोर, बिसोर बांसिन बाहागो लानो हायो। बिसोरहा बांसिन रल दङ, बांसिन बिबान दङ बिसोरहा। खिन्थु बे बिबानखौ मावनायखौ, गोथारै मावनायखौ, गोसो गोरबोजों मावनायखौ जों नुनो मोना। बिथांमोनखौ जों नुनो मोनो बांसिन जेला राजखान्थियारि दैदेनगिरि जागोन, गावबा गावनि जि सार्थ, गावबा गावनि जा लुबैनाय, बेखौ सिगांग्रो माने नाजाग्रोयो, बिनि उनावसो मालायखौ सानो। दा जोङो बाथौआरि हिसाबै बाथौआरिफोरखौ फोसाबनानै बोखांनानै लाबोनो जि नाजादोंमोन, बे नाजानायाव जोंनि बाथौआरि राजखान्थियारि नेतायानो, दैदेनगिरिफोरानो माब्लाबा माने बाथ्रा बुंनानै बाथ्राखौ लाखिनो हाया। बिदिन्थि महरै आं मोनसे बिदिन्थि होनो नागिरो। नोलोबारि आन्सलिकनि सिङाव जेला उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि आसिखान्दारियाव मिथिं जादोंमोन, बेयाव राजखान्थि दैदेनगिरिफोरबो फैदोंमोन, सासे दैदेनगिरि फैदोंमोन। बेयाव बिथांखौ बाथ्रा बुंनो होदोंमोन।
बाथ्रा बुंनायाव अब्ला बिथाङा बुंबाय मा आं बाथौनि थाखाय गावखौनो बावबाय ओरै होननानै बुंदोंमोन बे नामखौ आं बुंलिया किन्तु बिनि उनाव बिथाङा राजखान्थिगिरि जानानै बा बिबान मोननानै खामानि मावनो हानाय बाथौखौ बोखांबोनायाव मदद होनो हानाय खामानि मावालाबानो बे बाथौखौ बावगारलांबाय बाथौनि थाखाय गावखौ बावबाय होननानै बुंबाय किन्तु बाथौखौ बावगारलांबाय थिग बेबादि राजखान्थियारि बिबानगिरिफोरा बेबादि जायोब्ला दैदेनगिरिफोरा बेबादि जायोब्ला जायफोरा गोहो दङ मोजां खामानि मावनो जायफोरा गोहो दं बिथांमोना जुदि बेबादि उल्था खामानि मावोबा होमबानिया जोङो रावबो दावगालांनो हानाय नङा रायजो राजा फोथायनाय फैनाय नङा रायजो राजायाथ' फोथायखायानो आरो बेनि उनावबो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोराबो जेरै जोंनि बाथौनि दैदेनगिरिफोराबो बेबादि खायसे जा मोनसे बुङो खामानिखौ मोनसे मावो बेबादि जोंनियावबो दं दा जोंखौ बयखौबो साफा जोङो बाथौआरिफोरा साफा धर्मथा गिदिंनायफोरा साफा जेबो दाय गैया होनना सानबा जाया जोंहाबो दङ नाय जोंबो जों जेरैबादि बाथ्रा बुङो बेबायदि खामानि मावनांगोन किन्तु दा जों नुदों बाथौ आफादावबो नुदों जे बांसिन माने गावनिखौल' सानग्रा मानसि ओंखारबाय जायफोर बिबानगिरिफोर दङ दैदेनगिरिफोर दङ जाय दैदेनो जायनि बाथ्रायाव हाजार हाजार बाथौआरि मानसिफोरा जागिखांनानै फैयो रौ रौ फैयो लोब लोब फैयो मिटिंफोराव बै जि दैदेनगिरिफोर बै दैदेनगिरिफोराबो दा बांसिन गावनि बाथ्रासो साननानै गावनि लुबैनायखौ सुफुंनो थाखायसो नाजानाय जों नुनो मोनो दा बेखौ जोङो रावखौबो बुंनो थाङा किन्तु बेबादि जों नुनो मोनो बेबादि जानो नाङा बेबादि जायोब्ला होमबानिया जों जि गिदिर खामानि लानानै हारिखौ बोखांनो थाखाय मोनसे हारिया उन जालाङो बिनि जि खोमसि फोथायथि बे खोमसि फोथायथिनि थाखायनो उन गोग्लैलाङो दिनैबो दङ बे दायना बुथारनाय दायनाखौ माने दायना होननानै बुथारनाय बेफोरबो दङ बेफोर दासिमबो बहुद खामानि दङ जे जायखौ जों फोसाबनो नांगौ दा बेफोर फोसाबनाय बाथ्राखौ साना लाबानो गावनि जिथु लुबैनाय बे लुबैनायखौ सुफुंनो नाजानायसो नुनो मोनो जेरावबो नुनो मोनो बाथौ आफादावबो नुनो मोनो बेबादि जानाया मोजां नङा जे माने बाथ्राजों गावनि बाथ्रा आरो गावनि मावनाय जिथु खान्थि बेजों समान जानांगोन खुगा आरो गोरबो खुगा आरो मावनाय बे मोननैया मोनसे जानांगोन किन्तु मोननैया मोनसे जायाबा बे बेलेग बेलेग जागोन खुगायाव मोनसे बुंगोन दाबो दङ जे बाथौआरि जानानैबो बाथौ थानसालियाव आन्थु खरायनाय खुलुमनाय बिबानगिरिबो दङ दाबो ओरैबायदि बिबानगिरि दं सेक्रेटारि प्रेसिडेन्ट हाबा बे बाथौनि माबाया बेहा गैया बियो बे गावनि सुफुंनो थाखायसो बियो खामानि मावो सार्थखौ सुफुंनो थाखायसो किन्तु बाथौआ गोरबोआव हाबाखैयानो ओरैबायदि गिदिर गिदिर बिबानगिरि दं जाय बाथौ थानसालियाव आन्थु खरायनानै खेबसेबो खुलुमनो मोनाखै बा खुलुमाखै बेफोरो मा बाथौनि खामानि मावनो मा बाथौनि गोरबोजों माबोरै मावा गोरबोजों खामानिजों समान जानांगौ बेखायनो बुंदों गोरबोजों खामानिजों समान जानांगौ दा जों राजखान्थियारि दैदेनगिरिफोरखौ जों बुङो बाथ्राजों खामानिजों गोरोबलायालै होननानै नोंगौबो बिसोर गोरोबलाया बिसोर निजा मोनसे सार्थ थाखायो गावखौ बोखांनो गावखौ दिखांनो सोरबा एमएलए बा मन्त्रि जानो मन्त्रि बा चिफ मिनिस्टार जानो ओरै लुबैनाया बिसोर दङ किन्तु जोंबो जुदि धोरोम आफादाव गिदिंनायफोराबो बेबादि लुबैयोबा माने बयबो सेक्रेटारि जानो लुबैगोन बयबो प्रेसिडेन्ट जानो लुबैगोन बे प्रेसिडेन्ट जानानै सेक्रेटारि जानानै गावनि सार्थखौ सुफुङो गतिके बाथ्राजों खामानिजों समान जानांगौ होमबासो बे दैदेनगिरि होमबासो बेखौ नों आसल दैदेनगिरि गोरबोजों गावनि खामानिखौ मावदो होननानै जों बुंनो हायो गतिके
जों बयबो आं बयखौबो खावलायो दा जे बयबो जाहाथे गावनि जि खामानि मोनगोन बे खामानिखौ गोरबोजों मावो गोरबोजों मावनानै हारिखौ बोखांनायाव मदद होनांगोन बयबो माने जाय जेनो खामानि मावाथों मानो बे हारिनि थाखाय खामानि मावो समाजनि थाखाय खामानि मावो समाजा जाबाय माने बे आं सासे बे माने माबानि सुबुंनि बे मा होनो इखो कालेक्सन माने ज' जानाय आरो खौसेथि सासे लोगो नांगोन बयबो समाजनि साफा सोद्रोमा जोङो साफा सोद्रोमा लोगो नांनानै समाज मोनसे जायो आरो जों बाथौआरि समाज बे बाथौआरि समाजाव जों साफा सोद्रोमा बे सोद्रोमाफोरा बयबो मोजां खामानि मावोबा सैथोजों थाङोबा बयबो गावनि मोजांनि थाखाय खामानि मावोबा आरो सानै साथामनि मोजांनि थाखाय खामानि मावोबा माने रायजोनि खामानि मावनाय जायो दा बेयाव संस्कृतआव बे जिथु गीतायाव दङ कर्मय धर्म होननानै कर्मय धर्म नोंगो कर्मय धर्म दिनै जोङो बयबो गावबा गावनि धर्मखौ मावदो सासे आबादगिरियाबो धर्म मावदो मानोना बे आबादगिरिया गावनि जानायनि थाखायल' आबाद मावा बियो बे गावनि जानायनि उनावबो गुबुना मोनजाहोयो गुबुनखौ जाहोयो बे आबादगिरि नङाबा जों माइरं मोनामोन माइरं बायनानै जानो मोनामोन बे आबादगिरियासो आबादखौ दिन्थियो आबादखौ खालामो फरायसायाबो धर्म फरायनाया मोजाङै फरायनानै गिदिर गोलाव जानानै मोजां माने नागरिकखौ मा होनो बर'आव नोगोरारि मोजां नोगोरारि जानायानो जाबाय बे फरायसाफोरनि धर्म फोरोंगिरिनि धर्मआ जाबाय मा मोजांहाय गथ'फोरखौ फोरोंनांगो फोरोंनानै गोरों गोरा खालामनांगो मोजां नागरिक खालामनांगो बे जाबाय फोरोंगिरिनि धर्म गतिके मोनफ्रोमबो खामानियानो धर्म गीतानि बायदिबा गोरबोजों जेला मोजाङै खामानि मावगोन बे जाबाय धर्म बेखौनो कर्मय धर्म होननानै बुंदों खिन्थु दा जोंबो जोंनि बाथौआरिफोरनि धर्मआ जाबाय मा बाथौआरिफोरखौ बोरैहाय गोरों गोरा खालामनानै माने जोङो फोसाबनानै बिसोरखौ बे खोमसि फोथायनिफ्राय बोखांना लाना फैनानै बे सोरांनि माबायाव लाना फैनो हागौ जोङो लाना फैनो हागौ सोरांनि मुलुगाव बे जोंनि धर्म साबायखर थाबाय जे साधारन गामियाव रायजो जानाय माखासे बर' न'खरफोरा दासिमबो माने मुगाजों खारफानो हायाखै आरो दा जाहोना बे दैदेनगिरिफोरनि नांगौ बायदि मावनो हायैनि थाखाय नामा हेफाजाब होयैनि थाखाय नामा नंगौ बेनो दैदेनगिरिनि सायाव बांसिन सोनारो बेफोरो जा दैदेनगिरियानो मोजां खामानि मावनो हायो दैदेनगिरिफोरानो गाज्रि खामानि मावनो हायो बोखावनो हायो खौसेयाव लाबोनो हायो दा बे साधारन मानसिफोरा जेरावखि जाया मानो बे असमनियानो जा बा गुबुन रायजोनियानो जा साधारन रायजोफोरा सब समान बिसोरनि जे आखु बे आखलफोरा समान बयनियाबो बे आखलफोराव बोखावनाय लाना फैयो बे दैदेनगिरिफोरा बेखायनो दैदेनगिरिफोरनि सायावनो बांसिन सोनारो बे जे साधारन रायजोफोरनि जिथु आखल बिसोरनि मावनाय दांनाय बिसोरनि बाथ्रा खोन्था बिसोरनि साननाय हनाय बेयो दैदेनगिरिफोरनि सायावनो सोनारो जेरैबायदि सासे गथ'नि आखल साननाय हनाय बाथ्रा खोन्थाया बिमा बिफानि सायाव सोनारो बिमा बिफाया जेरैहाय बिखौ फेंगोन जेरैहाय बिखौ फोरोंगोन बेबादि लायो थिग बेबादि दैदेनगिरिफोराबो माने बे दैदेनगिरिफोरनि जे आखल बाथ्रा खोन्था बेनि सायाव सोनारो बै जि रायजोफोर साधारन रायजोफोरनि आखल आसार खान्थिया बे दैदेनगिरिफोरनि सायावनो सोनारो दा बेखायनो जे दैदेनगिरिफोरनो बांसिन जोङो मा खालामनांगौ जों दाय होआ दैदेनगिरिफोराबो गावबा गाव साननानै बेखौ सान मोनदांनानै जि मोनदाङो बेखौ खामानियाव बाहायनांगौ बेनि बाहायबासो होमबानिया जोङो
मोजां समाज मोननो हायो, गोजोन समाज मोननो हायो, दावगानाय समाज मोननो हायो, खोमसि फोथायनायखौ गैयि मोनसे समाज जोङो मोननो हागोन। बेनिखायनो जोङो जि दैदेनगिरियानो जायाथों माथो, धोरोमनियानो जा, थुनलाइनियानो जा, राजखान्थिनियानो जा, बे दैदेनगिरिफ्रा बेनिखायनो गावनि खामानियाव थाङोबा, रायजोफोरनि गेजेराव थाङोबा जोब सामोल जानानैसो, हुसियार जानानैसो थांनांगौ, बाथ्राफोरखौ बेबादिहै बुंहैनांगौ, सामोल जानानैसो बुंहैनांगौ, जाहाथे रायजोफोरा गोजोननाय मोनो, रायजोफोरा बुजिना मोनो, रायजोफोरा जाहाथे गोरोबनायाव फैनो हायो, रायजोफोरा जाहाथे धोरोमनि बेलायाव धोरोमखौ फोथायनो हायो, गोरबोआव सोनानै लानो हायो। साबायखर थाबाय। बर' हारिनि दैदेनगिरिफोरनि आखुथाया फोसाबजानांगौ, बेनि सायाव गावनि सानमोन्थांथिजों गेदेमा बिथाङा जोंनि गेजेराव फोरमायबाय। आं दायो गेदेमा सासेनाव आङो फिन आरो बिथांनिफ्राय आङो सोंनो सानदों, आङो बे समाव गेदेमा सासेनिफ्राय बिथांनि सानमोन्दांथिजों फोरमायनायखौ जों खोनासंनो नाजागोन। बर' हारिनि माखासे दैदेनगिरिफोरा माखासे प्रग्रामफोराव, माखासे हारिनि हाबाफारिफोराव माने बिबुंथि लाखिनायखौ जों नुनो मोनो आरो बे बर' हारिनि थाखाय एसपि नांगौ, डिएसपि नांगौ, एससिएस नांगौ, बायदिसिना माने जोंनि बर'नि गेजेराव गोरों गोरा सुबुंफोर नांगौ होननानै बुंनायखौ जों बिबुंथिखौ जों नुनो मोनो आरो खोनानो मोनो। नाथाय माखासे दैदेनगिरिफोरा बेबायदि प्रग्रामफोरावल' बिथांमोना बिबुंथिखौ लाखियो, नाथाय गामिफोराव बा गावनि साखाथि फाखाथियाव थानाय सुबुंफोरखौ माने बेबायदि माने मोनसेबो हेल्प खालामनायखौ जों नुनो मोना। दा बिपरित माने उल्टा माबाखौसो जोङो नुनो मोनो आरो बिनि मावदिन्थि नुनो मोनो आरो माने बेफोरबायदि हास्थायि मोनसे माबाखौसो जों नुनो मोनो आरो। दा बे बिथिङाव नोंथांनिफ्राय मा खावलायनो सानो जों? आच्चा, गिबियावनो बाथौ बिबुंसार नायगिरिनिसिम साबायखर बावग्रोनाय थाबाय। आसलथे जों दैदेनगिरिफ्रा फार्स्टलि आं सोर, आं मा मानसि, आंहा मा मा दं, बेखौ साननांगौ खोब प्रयजन होननानै आं सानना लायो। जेरै जों बर'हा गावनि निजा राव दङ, गावनि निजा आसारखान्थि दङ, गावनि निजा हारिमु दङ आरो धोरोम दङ। बे कमप्लिटलि बे दैदेनगिरिनाव बे कनसेप्टआ थानांगौ। मानो होनोबा जेब्लासिम बे कनसेप्टआ थाया अब्लासिम बे दैदेनगिरि आबुं दैदेनगिरि जानो हाया। मानोना बे स्टेजाव थांनानै मानसिफोरखौ नुनानै गोबां गिदिर गिदिर लेक्सार होगोन, गोबां बाथ्रा बुंगोन, नाथाय बिनि आसोल मावदिन्थिया गुबुन रोखोमै थाङो। दा जेरै बिथांमोना मानसि नुनायनि उनावहा गिदिर गिदिर लेक्सारा बिथांमोना थाङो, जेरै ICS जानांगौ, SS जानांगौ, गिदिर गिदिर अफिसार जानांगौ, नाथाय बिथांमोना बे बाथ्राल' बुङो, प्रेक्टिकेलावहा बिथांमोना बेखौ मावनानै दिन्थिनो हाया। मानो होनोबा बिथांमोना गामियाव हाबा, बिथांमोना समाजजों थाया, बिथांमोना समाजनि थानसालियाव हाबा, बिथांमोना इसोर गाबज्रिनोबो हेफाजाब गैया। दा बे कारनाव बिथांमोना ओरैनो लेक्सारखौनो होनो बारग'नाय बायदि नुनो मोनो आरो जों। दा बेनिखायनो बे जिथु बिनियाव आध्यात्मिक गुना थानांगौ, स्पिरिचुवेल गुना थानांगौ। मानो होनोबा बिथाङा सासे आबुं मानसिब्ला बेयो गासैबो बिनि आइडेन्टिटिया परिचया थानांगौ, होमबासो बे बिनि मावनाया गेबें जायो, थोंजों जायो। नङाबा बे लेक्सारा गुबुन, मावनाया गुबुन, बेबायदि दोरोदलांनायखौ जों नुनो मोनो।
बे आरो समाजनि गियाना बिथाङा गोग्गो थानांगोन समाजनि गियान थायाबा ससियेल माइन्ड थायाबा बिथाङा जेसेबां जि दा बुंथों बिथाङा दोरोदखागोनानो दोरोदखागोन बेबायदि दा बिनि दानि जिथु उथिफुनाय दैदेनगिरिफ्रा बे लामाथिं थांगासिनो दं दायो बुङो मोनसे मावो मोनसे गोरोन्थिया बेयावनो जालाङो बिथाङा गोदो गोदो बुंलांबाय थागोन थांनायनि उनावहा जेब्लानोखि जोबथा सम सहैगोन होमबानिया बिथाङा मा बुङो गावनि स्वार्थथिं खारो गावनि लाबा लाबथिं बिथाङा खारो खारनायनि उनावहा रायजो राजा बेखौ अबिश्वास जायो फोथायनो हायि जायो आरो उन जोलैनि जिथु दैदेनगिरि बिथांमोनखौबो जोंनि दानि मुगावहा रायजो राजाया फोथायनो गोब्राब मोनो आरो बेबायदि बेनिफ्राय बेबादियैनो जोंनि बे दिनै दैदेनगिरिफ्रा गोरोन्थि मावनायखौ जों नुनो मोनो साबायखर थाबाय दा थिग बिदिनो डक्टर जानांगौ बर' हारियाव डक्टर जानांगौ बिदिनो गुबुन गुबुन माने गिदिर गिदिर बाथ्राखौथ' बुङो खिन्थु रावबो फरायसाखौ माने बिथांमोना साखाथि फाखाथि थानाय फरायसाफोरखौ थुलुंगा हैनायखौ जों नुनो मोना बिजाब गांसे बायना हैनायखौ जों नुनो मोना आरो बे रोखोमै जों गोबां दैदेनगिरिफोर जों नुगासिनो दं आरो जायनि थाखाय बर' गामियाव साधारन रायजो जानाय बर' न'खरफोरा फोथायनो हायि बा बर' रायजोफोरा फोथायनो हायि परिबेक जादों नामा बेखौसो नोंथांनिफ्राय आरो मिथिबावनो लुबैयो थारमाने एसेयावबोना जों बुंखाबाय जा साराबो बुंबाय बुंनाय आरो मावनाय फाराग दङ दा जेरै बिथाङा बुंदों बिथाङा बुंनायनि गेजेरजों बै समाजाव हाबनानै बे गामियाव हाबनानै बे न'खराव हाबनानै बे जिथु फरायनाय दिगखौ बिथाङा बेनि माबाखौ क्लियार कनसेप्टखौ होनो रोंनांगौ थांनांगौ बिमा बिफाखौ लाफानानै गथ'खौ बे लामाखौ दिन्थिनो रोंनांगौ नङाबा अनलि लेक्सार होबाल'थ' जाया बेखौ बेवहा दिन्थिनांगौ आरो बेखौ हेल्प खालामनांगौ बेहा मा अभाब दङ बे न'खरा मा अभाब दङ बे गथ'आ मा अभाब दङ दा बेखौ जोङो दिन्थिनांगोन जेरै जोङो IPS जानो माने जाजानो लुगैदों नाथाय बेयावहा बिथाङा न'खरा नोरजिया अबस्था लेखाखौनो बायनो हायाखै बा एडमिसनखौनो जेरैबायदि नांगौ बिदि माने लानो हायाखै दा दैदेनगिरियाल' लिडाराल' बुंबाय थागोन नों गथ'आ IPS जानांगोन SS जानांगोन होनना बुंबा जानाय नङाना बेनो सुबिदाखौ होनो रोंनांगोन बे सुबिदा दैदेनगिरिया हानायखिनिखौ आंनि मथेबा बबेबा बिजाब फानग्रा मा बुङो बेखौ गलाजोंबो सोमोन्दो लाखिनांगौ होमबा बै गला फाननानै बिजाबजों बे गथ'खौ माने सोमोन्दो लाखिनांगौ जे आमुक गथ'नि थाखाय ओरै बिजाबफोर बेबादि हेल्प इनडाइरेक्टलि खालामनांगौ आरो खालामोबा होमबानिया बे गथ'आ आरो उत्सा जागोन आरो बेनिफ्राय बेयो फरायनो आवगायगोन आरो होमबासो बै जिथु बुंनायदों आरो मावनायदों बिथाङा माबाया बिनि कनसेप्टआ फैगोन आरो नङाबा बुंनायदों मावनायदों बहुद फाराग दं बहुदखौनो जों नुनो मोनदों आरो साबायखर थाबाय बे समाव गेदेमा आलासि बिथांमोना हांख्रायनाय बायदि फैनानै दैदेनगिरिफोरनि सायाव सावरायनाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि थाखाय आं गेदेमा आलासि बिथांमोनखौ आङो साबायखर बावबाय आरो बाथौ बिमुसार नायगिरि साफ्रोमनिसिमबो जोंनि सावरायनायाव माबाफोर थालांबायबा गोरोन्थिफोर जादोंबा बिथांमोना जाहाथे सुद्रायना लागोन आरो बेखिनियावनो सावरायनायखौ फोजोबनाय जाबाय दहाय आफा बोराय खुलुमबाय।